खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायोथ' सानजौफुनि सम, ओमफ्राय दाथ' सानजौफुनि संनो जालायबाय आरोना। ओमफ्रायो दिनैहाय आङो संनो नागिरदों, नोंथांमोनाथ' टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। टाइटेल थाम्बनेल नायनानै दिनैहाय आङो बड' ट्रेडिशनेल डिश, जोंनि एकदमबारे आंनिथ' फेभरेटखा आरोना। आङो दिनैहाय संनो नागिरदों अनलाजों दाउ संनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्रायो दिनैहाय आङो माने जेरै जोङो भिडिअफोर नायबाथाय नुनो मोनो, बुहुत भिडिअआव नुनो मोनो माने बिदि थालिर बिलाइफोराव माने बरियासे साजायनानै ओंखाम ओंख्रि बाथोन बाला जेसेबांखिनि सङो साजायनानै आरामसे जेरै जायो, थिग बेबायदिनो आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों। आंबो ट्राइ खालामनायनो नागिरदों आरोना। आं माने बेलेगफोरनिखौ बिराद नायनानै सानो आरोना, ओंखायनो माने आंबो दिनैहाय ट्राइ खालामनो नागिरदों आरोना। आरो आं जानायनि भिडिअ बिराद नायो आरोना, खिन्थु नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोना मिथिया। आं खिन्थु जिखुनु जानायनि भिडिअ बिदि चाइनिसफोराबो जायोना बिदि, ओमफ्राय आरो माखासे बै मा होनो बेखौ मा जाथिथाय बिसोर, आं मिथिया बांद्राय मोजाङै रायलायनायखौथ' जों बुजिला, इसोरनिखौ नायो आरोना। जानायनि भिडिअ जि मोजां मोजां होयो। ओमफ्राय आंबो सानबाय मा दिनैहाय आंबो दिनै आं जानायनि भिडिअखौनो लाबोनो होनना सानबाय आरोना। संनायखौ आं बांद्राय मोजाङै देखायनो हायाबो जानो हानाय, ओमफ्राय हानायखिनिखौ आं नाजागोन। ओमफ्रायो दिनैहाय जोङो थालिर बिलाइयाव जागोन आरोना। नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय था जोबजासिम, एसे इन्ट्रेस्टिं जानो हानाय आरोना दिनैनि ब्लगा। बिमाखौथ' गासिबो समायाव मोनस्लाबजोब्बाय थाया नालाय, दा आङो दिनैहाय अनलाखौ आं हारसिंनो संगोन आरोना, आंनो देनानै। दायो अनलानि थाखाय आङो माइरं सोमनानै दोनखाबाय आरोना। स' नायलांदो बिदिब्ला बयबो जोबजासिम। ओमफ्राय नै लोगोफोर, आंहा मा जाखो माने उलाराव माने अनला जाथारियाबो गोबाव जाबाय नालाय जोंहा, ओमफ्रायो उलारा एसे माने गाद्रा गुद्रा आरोना। ओमफ्राय दाथ' आंहा आथुर जाबाय नालाय, ओमफ्राय आङो उलाराव देथ'लायदा आरोना, नङाबा बेखौ साफा खालामनायावनो एसे टाइम नांसिगोन। नांगौबा आङो जाखां लोंखां साफा खालामना दोनगोन आरोना बेखौ। ओमफ्राय दायो आङो नै बेयाव देनो नागिरदों आरोना। मानो होनबा बांद्राय बुरजाबो नङा नालाय जोंहा मानसिफोरा, साब्रैल'सो। साब्रैनिखौ आं बेयावनो मेनेज खालामनोसै आरोना। बेयावनो आङो थोनाय बायदि खालामनोसै देनानै। गेब्लेना गेब्लेया नायनोसै। बाथोन देग्रा थबसिखौनो उलार बानायबाय आं दिनैहाय। एसे एसे देनांसिगोन आरोना, खनथाम खनब्रैसो, खननै देबानो जागोन। मानसियाथ' साब्रैल' नालाय जोंहा। लोगोफोर दायो अनलाखौ देखांबाय आरोना। ओरैबायदि खस्थ'हाय देबाय, थबसियावसो नालाय खननै खनथाम देनांबाय। ओमफ्राय नै बिथिंजा दाउ बेदर। दायो आङो संनायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, आङो बिराद मोजाङै खामफ्राम एवना लाग्रोबाय आरोना बेदरखौ अनलायाव होनो थाखाय। बिराद मोजाङै जाखाबाय बियो। लोगोफोर, जोंना ओंख्रियाबो मोनसिगोन आरोना, मोनबायानो होनजायो। दुन्दिया हरबानो खांबाय आङो। ओरैबायदि मोजाङै माने एवना लाग्रोबाय बेदरखौ। नोंथांमोननोथ' आं देखायखादो, फ्राम एवनानै लाग्रोबाय। बिनि उनावसो नै गासिबो आङो फारसेनिफ्राय देखायनोथ' हादिया आङो फारसेनिफ्राय लोगोफोर। बांसिनानोथ' संनो रोंखायो, बर'नि ट्रेडिशनेल डिश, एसेबां बयनिबो फेभरेट, बेखौ मानो रोङा जानो, नङा होमबा लोगोफोर? ओंखायनो आङो फारसेनिफ्राय देखायासै आरोना नोंथांमोननो। आरो सोरबाफोर आंनि अनला संनायखौ नायनो गोसोबाथाय आं आगोलावनो होनाय दङ आरोना, मोननै मोनथामसोआनो जाबाय होनाया। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आरोना, आंनि भिडिअआव चेक खालामना नायहैनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय दिनैहाय आङो फारसेनिफ्राय देखायासै। ओमफ्राय दा नोंथांमोनखौ जानायाव लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर। दायो आङो दुन्दियाखौ हरना लाग्रोनोसै। दुन्दिया हरबाय। टेस्टि नुदोंना लोगोफोर? नै ओमफ्राय नै लोगोफोर, दायो जोंनि जानायनि बारि आरोना। गासिबो मोनजोब्बाय। आंथ' बांद्राय बुरजा बिदि माबा खालामाखै,
अनलाजों दाउ संदों ओमफ्राय बिथिंजा नै फान्थाव बाथोन सेफ्लेदों ओमफ्राय सामब्राम हाना लादों ओमफ्राय बिथिं बानलु सिब्रु दङ ओमफ्राय बिथिं जोङो ओंखाम नांबावगौबा ओंखाम लाना दोनखादों आरोना नै ओमफ्राय बिथिं अनला ओंख्रि लाबावदों बिथिं दै बिथिं संख्रि आरोना बेखिनियानो ओमफ्रायो दा जोङो जानायखौ सुरु खालामनोसै ना मा बुङो गोबावनि उनाव दिनैसो लाइ बिलाइ मोनजागोन बिराद बोसोरनि उनाव बुहुत गोबावनि उनाव बुंनो थांबाबो भुल जानाय नङा ना बुहुत गोबावनि उनाव दिनैसो माने बेबायदि थालिर बिलाइयाव जानो नागिरदों आरोना बुहुत बोसोर जाबायमोन ना आगोलसो उन्दैयाव मोनजादों औ एसे उन्दैयाव आरोना आंबो गोसोआव दङ आंनि उन्दैनिखौ जिखुनु न'खराव माबा मोनसे जाबाथाय आरोना इदिनो थालिर बिलाइयाव माबायोमोन आरोना ओमफ्राय थिग जोङो बुहुत बोसोरनि उनाव दिनै माने थालिर बिलाइयाव जासिगोन आरोना लोगोफोर दिनैहाय थालिर बिलाइ जानाया मोनसे बिराद गोथाव मोनोना गोथाव मोनजाहाङो उन्दैनि माबाया फैयोना फिलिंसा ओमफ्राय होमबा दायो जों जानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बेदराथ' बिराद टेस्टि जाखादों सानैबो साखिनायखांखाबाय जोङो बयबो जाखांजोब्बाय ओमफ्राय दा जोङो मोनानिसैयानो आरोना 2:30 3:00 जानोसैना टाइमा बयबो जाखांजोब्बाय ओमफ्राय जोङो लास्टाव जाबाय आरो भिडिअ बानायगोन जिहेतु बयखौबो जाखांग्रोनो होबाय डिस्टार्ब जायै बायदि बेनि उनाव जों लास्टाव हाजबेन्डजों आंजों स' दायो जानोसै ना सोर दैखौनो इदि सिस खालामो देलाय जानोसै होमबा ओंख्रिया ओमफ्राय नै बिथिंजा जोङो बेदर एक्सट्राहाय लादों आरोना इसे दरनैसो रोसिया माबायदि जादों नायलाय रोसिया बिराद टेस्टि जाखादों अनला ओंख्रिया आं साखिनायाथ' बिराद गोथाव मोनजादों आंबो गोथाव मोनजादों बिराद टेस्टि जाखादों तेजा द' र' नै एसे संख्रि खम जादों आं जाबाय दिनै नाङा टेस्टि संख्रि गलायदों ओरैबायदि टेस्टि जाखादों आयु लोगोफोर माने नोंसोरो केमेरायाव होनबाथाय दा फोथायनाय नङा आरोना बुहुदानोथ' जेनेबा बोरै मिथिनो नङा होमबा ओरैबायदि टेस्टि जादों आंनि संनाया माने बयबो गोथाव मोनजादों होनखादों आरोना न'निफोराबो टेस्टि जादों ओंखामखौ न'आव जानाय बायदि मोनाखै ना मावबा जाहैनाय बायदि बेलेग जायगायाव जाहैनाय बायदि मोनदों फान्थाव बाथोनखौथ' मा बुंनो आरो बिराद टेस्टि जाखादों बेबो मादैनो खुरैसे लांनांगौ ओंख्रिखौ दानि फन खालामदोंमोन दा भिडिअ आपल'ड होनो थांबा होगोनसां मादैना भिडिअ फैयो माने खांसिफोरा जाबाय नङा खांसियाव हदाय जों जाखाबाय थायोना सानफ्रामबो जाखाबाय थायोना जोङो गोथाव टेस्टि जाखादों हसा बाथ्रा बुंनाय नोङो गोथाव जादोंना जायाखै आं लाइ बिलाइ जानायखौ फिलिंसो बरिया बेलेग दुनियाव जानाय बायदि मोननाय माने दिनै न'आव जायाखै आरोना बेलेग जायगायाव थांनानै जाहैदो फान्थाव बाथोना बिराद टेस्टि जादों ओंख्रि ओंखाम इसेला खहाबदों माथो आंनोबो नांगौ एसे लाङो मा अनला ओंख्रिजों बरिया बरिया जादों ओंखामा आरो गुदुं संब्रबबायना ओंखामखौ ओंख्रिया मोननायनि उनावसो ओंखामखौ संदों आं दिनैहाय लोगोफोर माने गुदुं जानो होननानै आरो ओंख्रिबो नांगौ नोंथांमोनाबो न'आव ट्राइ बानायनो हागोन औ बेलेग मोनखायोना गोसोखौ एकदम फिलिंसफोरा बेलेग फैखायो गोबावनि उनाव मोनजादों ना बोसोरनि उनाव होनबाबो जायो ओरैनोलाय जेनेबा बै जलफे गोखै माबा माबिफोरखौ लाइ जायो आरोना लाइ बिलाइयाव मानसि बुरजा जमा लोगो नांनानै जाबा खिन्थु ओंखामखौ जायाखैमोन आरोना बेबायदि लाइ बिलाइयाव गोबाव जाबायमोन आरो जायैया जों आगोल उन्दैयाव जानाय बेसिनांगौ ओंखामखौबो एसे लानोसै गाव संनायखौ गावनि जेनो बिराद टेस्टि मोनदों आं दिनैहाय
लोगोफोर होमबा जों जाबाय थाग्रोनोसै दा जाखांबा लोगो मोनसिगोन उनावहाय ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोङो जाखांबाय आरोना ओंखाम दसे जिरायबाय जाखांना दसे जिरायबाय जाखांनानै ओमफ्रायो नोंथांमोना दिनैनि जोंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा बयबो कमेन्ट खालामजोब आरो जोङो बेबायदिनो भिडिअ लाबोबावनांगौ नामा बेलेग मोनसे ओंख्रै जोंनि बर'निनो ओंख्रै ट्रेडिशनेल डिश बेबायदिनो लाबोबावनांगौ नामा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो बावथारनाङा आरोना ओमफ्राय जोंथ' जानानै बिराद मोजां मोनबाय बिराद टेस्टि जादोंमोन अनला ओंख्रिया आरो लाइ बिलाइयाव मोनजाबायना बिराद गोबावनि उनाव नोंथांमोनाबो ट्राइ बानायनाय नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायनो हागोन थालिर बिलाइयाथ' मेल्ला मोनखायो न'आव अनला ओंख्रियाथ' न'आवनो सामफ्रामबो गोसोबायदि संनानै जानो हाखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्रायो बेखिनियानो आरो दिनैनि ब्लगा ओमफ्राय नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामनो बावगारनाङा माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै स' बेखिनियानो थाबैनो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो